abo hajengka koktom express naitono jotoro Lukurogno lamsago tamni hingakai tini hingai 2 November 2022 सालमारि तिनी डिलिमिटेसन थांगटंग त्रिपुरा हास्टेकनि लुकुरक त्रिपुरा मथाथाय YTF TWF ngै लुकुरक ताबक थानानि बागै गोबां मातियारें लाइजाक बंनि ट्रेन टाकिसानि परे फाइनानि खोनाबा जों खोनाबानो बिसिंगो बा जों हाइसबाय बोसोर गरते लुकुरक थांगटं बोसोर गरते लुकुरक बबाहायक थांगटं लुकुरक तानि बागै थांगटं लुकुरक ताम सानानि बागै दिलिवर थांगटं दिलि जतर मतर थांगटं आज नगद फुनुंनाय ताबि बां बिसिंगो हाबनाय परे नगद बसकांगो तुबि फुनुंनाय लुकुरक तामो मानथायनि सानानि बागै थांगटं लुकुरक बबाहायक थांगटं लुकुरक ताम जोंगाला दंग त्रिपुरा हास्टेकनि फातार थाङै दिल्ली हास्टेकआव थाङै जन्तर मदर थाङै बरक सानानै थांगटं बोसोराव लुकुरकनो बबाहायराव लुकुरकनो जाय साबा दै दुलितारानो बं गायदान बबाहायरावनो नायटंदो koktom express जायावै आफा जेंखाय आरो तिरि दुइ बा दै खारनानै बागै तिनि जे डिलिमिटेसन थांनानै थानाय रंनि लुकुरंनि बागै ट्रेननि बागै बनमुंसा नोंमंरक जोंदाल फेरैनि बागै थुन नै बरनो दै खारनानै बागै बरक बुंखलायका रहानायका साबरक रहालायका उला मिलि नरक ते रहमानि अब नरक बजागानि रां बाय बजागानि काल सब साले नरक नि खारनानि बागै अच्छा अब हंखाय पुलियानो आं सिनि फानक्राक बदलनो बेबाय हामबाय मारो कारण सिनि हानो सानना थानाय रंनो जों जा पारि माने तिनि सिनि अर 120 पेटी ताय 1800 हाय बोतल जों तिनि हा सानना थानाय रंनो जा पारि माने जों चुबा खातिनि आउन बागै सिनि फानक्राक बदलनि दै आं बेलाय हामबाय मारो ताय जां माने जों सिनि कन्स्टिट्यूशन तैनाय जे दिल्ली थानाय रंनो जा पारि माने बरक निजिनि अगनो थान्दा खालायदों जों तैनो नङै जों बाव खुसि मा दंनाय नायदि जों आगे बनुखा जों चिनि जत लिडार्स दङ बे जों जुदन लगिर लायखा बेबा जों केबना हामे साया जुदन जान चुक्ति खलाय लायखा बेबा ताबु नगे चिनि जे बुवा नेतृत्व जे चिनि चबा जे आसे ग्रागनि दङ हानसा माने बिसिनतै चिनि बुवा कबि चबा कपलायना थाङै दङ आवन बागै तिन अजाराव बेलाय लुगुर खाtung लायजाक जों जत तिबार सारक जों सायमानो चिनि बुवा ग्रान बिसिनतै जों फियक जागनाय चिनि बुवा ग्रान बिसिनतै जों जे चिनि मुकुमो हुकुमो तंथै जते बेबा कमा जार जों फिरग मानफिनाय आवन बागै तिन अजाराव जत जागानि जत थाइनि आमसानि चिनि जत लुकुरक बेलेन खाtung जाक आवन बागै आं अबनो कयनाय चिनि हासिन जत लुकुरक न चिनि थांनाय चिनि जत लिडार्स बागै सुरिदि काहाम करगे बर सगयै काहाम करे फिरक फायमान थुं तै चिनि लिडार्स आं बेले बेलेगन हामबाय मारो तिनि अजाराव जों जत खाबासा फानबासाखाय तिनि चबा अंखरमान बागै तै चबा अंखरमाया नग तंनाय बासिन हामबाय मारियो बरक तिनि नग तंतुदि फानो तिनि चिनि जत लिडार्स बागै सुरबै चिनि बुवागारन बागै सुरि बरक तिनि जन फान्डि तमान बागै तांके अब कयनाय देखे चिनि बुवागारन बागै जत सुरलायदि चिनि बुवागारन सा काहाम कलायते क्राक खालायो चिनि बागै सामुं खालायो चिनि चबाव कबालाय गुंना नंथुं ते चिनि जत लिडार्स बागै जों जत सुरिलायदि तांके जों जत बाक्सक लायो ते बुवागारन सामब्लियो तंगै जों फान बाक्सक लायते कपलाय दाक्ति दाक्तिनो जों चिनि चबा कपलाय माने नंथुं ताङै जों लांखा ताङै तिफ्रा हास्टेन खागलायै सेपारेट स्टेट चिनि लांखा अकगनो जों स्राय इंडियान गभर्नमेंट नि खुंजो बा जों तुंनै न नायो एकाय ताकलाय सबसे बेसी इंटरेस्टेड निकाय जों दिल्लीव जंतर मंतर जे मात्र जों आरो डेमोन्स्ट्रेशन खायतङ आ समयन भारतनि सुप्रीम कोर्ट 6 तारिख सीए नि हियरिं नाय क हियरिं बुबाग्रा बथानाय बुबाग्रा मानजागैना के बुबान लगिबो जों टंनाय का आबनि बागैनो चिनि आन्दोलन ब्रेक कराकनाय एवं टंथंनाय एवं जों 6 तारिख सुप्रीम कोर्ट सीए नि रिजल्ट तामुंनाय अब जों खालायमाननाय एवं इंडियन गभर्नमेंट जों आरो थाङै कायसा जों मन मेसेज दिना नायो जे दाक्ति का जोंनो ग्रेटर टिफारलेन्ड दिना नुंथन हिनै जों अब सानानै नायतंता लाइकासिने YTF नि सिनि सार बाय MDC बाय आरो बर बाय किसासे करंनायनो तिने दिल्ली वा थानाय रंनि बागै बबा हायके रहाजाका बबा हायरक खुंखा बबा हायरक रुकुरक नासिनाय तंका बबा हायरक थानायनि से तागले बिसि बबा हायरक मा तंका लामसाबो सार
थानाय बिसिओ जे संगे दिबलन डिमांड निमागी जे जंतर मंतर सिरिंग डेमोस्ट्रेशन खामनि आपटुबो सिनि सक्सेसफुल ताकलायबो हिस्टोरिकल लोंनाय थानायबो हिस्टोरिकल लोंजाक ताकलाय के 1600 बरक ओनली तिप्रामथा वाईटीएफ पीडब्ल्यूएफ ताइगर ट्रिपलन डिमांड जे हमजानाय बुबागराना हमजानाय थानचन चौबना हमजानाय बरक जत प्राइस 1600 काय बरक सिनि बुबागराना लगिरना बगे जंतर मंतर सिरिंग डेमोस्ट्रेशन खायना बगे तिनि अजरावो 3:30 लामब्रनाय ताई बरक जंतर मंतर 5 तारिख 6 तारिख सिं सिरिंग डेमोस्ट्रेशन खायना ग्रेड ट्रिपलन बगे सिनि ग्रेड ट्रिपलन डिमांड और सिरिंग डेमोस्ट्रेशन बिसिंति तेबो क्राकनाय तेबस कां सालो सिन ग्रेड ट्रिपलन सिं दातिनो माननाय सर थाने बिसिरगो किसासे सामुंगो प्रॉब्लम रगनो ताकले बिसिरगो बबो हेके सामुंगो ताई अरेंज थाने बिसिबो कुनु प्रॉब्लम क्रै थाने बिसिबो स्मूथली न जतो किसे पाइ फैले केसं चामुंग नुमुंग हनि तंजाने जागा हनि जतन ठीक ठाक न ताकले बसिनि प्रिपरेशन तेबो काहाम ताकले बसिनि ओ जे जंतर मंतर मूवमेंट तेबो स्ट्रांग नाय क्राक नाय नाकाय साकला मेडिकल टीम रग बागे बाजुगाली जाक ताई उखर जतन तासे काहाम के क्राक खाजा उनको बसे करते हां मेडिकल टीम रगनि मेडिकल टीम नि बागे नर्स रग खांजाक नर्स रग खंनाय ताई एक्स्ट्रा बसिनि वॉलंटियर रग दङ ओ मेडिकल जेकुनो प्रॉब्लम उनखाय बर नायखिनि खाने बागे ताकले सिनि प्रिपरेशन तेबो काहाम जाक